मादा गोसोम नामखौ आं सोलानो साजिदोंमोननो लोगोफोर। हाय लोगोफोर, नोंथांफोरखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस'नानै गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै। आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायला होलांगोन। ओमफ्राय आसा खालामनाय थावो सोरबाफोर गोदानै हाबस'नानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होबानो जाबाय। लाइक कमेन्ट शेयार खालामना लांबानो जाबाय। शेयारखौलाय बहाथो खालामनो नायना होलांबानो जाबाय आरो ना लोगोफोर। ओमफ्राय बिराद अखा लोगोफोर, सानसे दिनै फुंनिफ्रायनो अखायानो अखा। अब्लाबो माने गथ' गथायनि जि जोम ड्रेस पार्टि स्कुलनि सुवाबाबो जाया बेनोसै। अखाखौ गिनानैथाय बहाथो सुवालासिनो थानो हानो। ड्रेसफोरानो ओरैबायसा मैला जायोना लोगोफोर। ओंखायनो माने अखाजों ब्लांखाजोंब्लाबो नारा नाथानि माखासे जि जोम स्रा सुनानै लाबाय। फुरा दान्दाया भर्टिक आरो मा लोगोफोर। सानसे माने अखा मा जादों हायाबा नोंहालाय? मा जादोंबा? बेखौलाय मानो साथाखौलाय मानो? अखा हादों नालाय साथा बिलाइबाय नै फिसालाय आंना। साथाखौलाय मानो बाबा? मानो? जेन'बा साथाखौ हमनानै गावखौ लांनांसिगौ आरो ओरैबायसा माने अखानो बेरायनो लिंबाय थायो। बहा बेरायहैनो, जागाफोरानो बेनोसै बयनाबो बेरायनो जागा मोना। गथ' गथाय थादोंबाथाय अखा हानायफोराव बिराद डिस्टार्ब आरोना, बिराद खस्थ' जायो। गेलेनो माने जागा मोना गथ' गथायफोरा। ओंखायनो माने बिराद खस्थ' मोनो अखा हाबाथाय। आदाराबो गोदौफाव जुलाय लांबायहाय बेथो। अराबो बारा जायो, खमबा खम जायो। गोदौफाव लांजोब्बाय। ओइ साला गोलै फाङा सिङा। जि खस्थ' जायो अखा हाबाथाय अमा आदार रुनोबो बन लायनो खस्थ'। फारसेथिं उपाय गैया थेवब्लाबो ना लोगोफोर। बुस्थुखौ लाबाय जेला खस्थ' मस्थ'ब्लाबोथ' फिसिखानांगोन। ओमफ्राय अमानि आदार ग्लब जायो लोगोफोर। ओमफ्राय मोसौखौबो होनो जायगा गैया। दासान्दि बिराद अखा हाबाय दं नालाय खाथि खालानि माथावरिफोरावबो जायगा गैला आरोना। आजिखालिथ' माथावरिफोराव माने बिराद जोंनिथिंजाय माने गाथा फैयो। ओमफ्राय सोरबा बिदिनो सबाय फैयो। जागाखौनो मोना आरोना मोसौ होनो। ओंखायनो बिराद खस्थ' जायो। मोसौ लाबाबो बेनो, लायाबाबो बेनो, बिराद खस्थ' आरोना। ओमफ्राय दिनै माने सानसे गलियावनो खाथाबना दोनबाय आरो। मासेल' मोसौ नालाय जिगाबखौ बस्थायै बस्था लानानै फैयो आङो न' गाहायनिफ्राय। ओमफ्राय होयो आरोना। बस्था सिगाबा आरो खैदिन थांनो, सानसेफोरल' होजायो आरो माब्लाबा। ओमफ्राय उपाय गैया बिदिनो सोलिनांसिगोन आरोना। दाथ' आरो माइ दैनि हानायबो टाइमबो जायाखै। ओमफ्राय लोगोसे नारा सारा ओंखारबासो एसे मेरला जायो आरोना। बेयावबालाय माथो मेरला होनबावनो, गोरान खेथिखौनो बिराद मावो आरोना। दालि फोनाय, सोरबा बायदिया बेसर फोनाय, बेफोरबायसानो बिराद गोरान खेथि मावो जोंनिथिं। ओंखायनो माने मोसौ होनो सान्सआनो गैया आरोना लोगोफोर। कलि उखैयाखै? गांसो उखैयाखै? था नोङो इदिनो दिनै गांसो गैया जेरावबो। अखा बोथोरावसो जानांगौ लोगोफोर थास' बिबारखौ। ओमफ्राय आङो दुगैयैनि सिगां माबार खानानै लाग्रोबाय आरो। दुगैखांबा खानो बायोना लोगोफोर, लुवार बेलाव आरो जेवगा मांगा मोनो, लेथ्रा मोनो। ओंखायनो माने साफा दुगैना लाबाय आं खाखांनानै लोगोफोर। ओमफ्राय नै बरिया खाबाय। ओमफ्राय गथ'फोराथ' जाखाया नालाय मुथासेयानो मेरला आरोना बोराइजो बुरैजो। ओमफ्राय दिनै माने लोगोफोर थास' बिबारजों दाउ बयलारजों बरिया संगोन आरोना। अखा बोथोरावसो माने मोनामाबो ना लोगोफोर, गोलोमदैफोराबो मोनामा। आरो फारसेथिं माने गरमबो जाया, बांसिन मोदोमफोराबो लरहाया। ओमफ्य गरमफोरावबा एसे बोरैबा मोनो आरोना, मोदोमफोरखौ लरहायनाय मोनो। फारसेथिं आला खाला मोनो ना थास' बिबार जाबाय थाबाबो। ओमफ्राय दिनै माने अखा हानायावनो थास' बिबारखौ जानोसै आरोना लोगोफोर। नै मा होनगोन बाबा, आइ अखा मानो थांगोन नोङो? फरायनाया थां फरायनायानो माबा अखा हानायाव थाङो नामा? थास'खौ आङो बेफोरबायसा दलर हाना लाबाय दै लोगोफोर। इनिफ्राय माने नै दै गुदुं होखाबाय। ओमफ्राय लोगोसे माने आं दिनै बेलेग धरननि ओंख्रि संगोन आरो दै दिनै लोगोफोर। आं थास' बिबारखौ एवफ्रामलायाबो, थावबो होआ, जेबो होआ। डाइरेक्टनो माने दैयाव गारसोमनानै होगोन आरोना। सानफ्रामबो माने बेलेग मडेलबो जाखावहोलांनांगौहाय लोगोफोर ना। मोनसेल' मडेलखौ आरो जाबाय थानाय जायोना। ओंखायनो दिनै माने मानसिफोरा खोन्थाबाय थायो आरोना, दै गुदुङाव होसननानै ग्लब ग्लब गोदौ होनांगौ। ओमफ्राय ना बेदरबाथाय माने एवफ्रामनानै होनांगौ, थावजों मोजां एवना होनांगौ, होमबानो गोथाव जायो ओरै होननानै बुंनायखाय आं दिनै मानसिफोरनि थिननाय लेखा आं दिनै थास' बिबारखौ दै गुदुङाव होना लाबाय दै लोगोफोर। बेनिफ्राय डाइरेक्टनो होना हरबाय। ओमफ्राय इयाव मस्ला मस्लि सामब्राम गुफुर माबा माबि देफबना होसिगोन आरो। ओमफ्राय ओजोंहाय नै आं दै गुदुं ग्लब ग्लब फुदुंगासिनो दं आरो दाउ बयलार माबानो सोमनो।
बिबारखौ जाहा रुबाय दङ दै लोगोफोर ओमफ्राय आङो नै खिसे थास माबाखौ दाउ बयलारखौ मोजाङै एवनानै हरनैसो एवफ्रामनानै ओमफ्राय लोगोसे नै बरिया सुना लाबखाबाय दै गुदुंजों ओमफ्राय माबा सारायाबो बिराद दुंबाय लोगोफोर नै थुङा खुजोबबाय होना हरनैसो र' दायो एसे माने हारा हाराखौ बासिनानै हरबाय आं लोगोफोर ओमफ्राय नैखौ माने थारुनजों संनोसै गथ'फोराबो थास' बिबार जाया नालाय लोगोफोर सरमा बेरनाय होदोसै बमा बायदिलाय जि बरिया गेब्लेबाय नै लोगोफोर थास' बिबारा इनिफ्राय माने दाउ बयलार एवनानै दोननायखौ होना हरनोसै आरोना लोगोफोर बरिया गोथाव जाखागोन दिनैनि ओंख्रिया थास' बिबारजों दाउ बयलार गोदान मडेल ओंख्रि संनाय दै लोगोफोर आं माने कुनु दिनबो बेफोरबायसा दैयाव होखानानै थास' बिबारखौ संफेराखैमोन लोगोफोर ओमफ्राय नै मेजेम मेजेम होना हरबाय ओमफ्राय लोगोसे माने कारजि रोसि सेबना लाखानायबो दंमोन नालाय नै लोगोफोर कारजि रोसिखौ एसे होना हरनोसै गोखै माने जेबो होनांगौ गैया आरो कारजिखौनो होना हरबाय आङो लोगोफोर मा बिदा जेबो नायदो नै लोगोफोर जि बरिया सुन्दरि मोनखाबाय आंना थास' बिबारजों दाउ बयलारजों लोगोफोर नै जाथावथाव गोमोमोन नुखाबाय लाइट गैया दै लोगोफोर अखा हानायजों कारेन्ट सारेन्ट जेबो गैया ओमफ्राय खोमसि दरसि आरोना थेवबाबो बिराद मोजां मोनदोंना लोगोफोर बेनिफ्राय ओजोंहाय आरो दाउ बयलारनि माबा मा होनो थारुनजों दाउ माबाजों आरोना दाउ बयलारजों लोगोफोर ओमफ्राय नै एवगासिनो दं आरो ओजाबो ओमफ्राय लोगोसे नै हानाबो लाखाबाय थास'खौबो लोगोफोर संनो लांनोसै नै बरिया एवना लाखाबाय बेखौबो गोज्जा जालायनाय थास' बिबार ओंख्रिया जेन थेनसो मोनगौहाय लोगोफोर गेसानो जोबना होबाय आंना जारलासो ओमफ्राय ओजोंहाय माने थास' ओंख्रिखौ दै होखांबायमोन लोगोफोर बेदरखौ एवफ्रामखाना लानानै ओमफ्राय नै लोगोफोर गेसनि अबस्थाया बोरै फेथेंना दोनदो ओमफ्राय गोदान गंसे लाबनायखायसो लोगोफोर नङाबाथ' जारलायानो जाबायमोन ओइ मा बेदरबाव इलाय मा बेदरबाव इसा एवनो हरनाय इनो एसर मोनजाबा मोनजामारोहाय लोगोफोर आं एसे बेदरजों बेदर संबाय थास' बिबारजों दाउ बयलार संबाय दाउ बयलारजों थास' आसिना संबाय आरो बेदरबावनो नै लोगोफोर ओरैबायसा एवनो मोनबाथाय मोनबाय थामारोहाय मोनाबा मोनथाराहायनो लोगोफोर माने लोगोफोर बिबांला माने फोथाराव हाग्रा फुदोंनो आरो माइबारियाव बिराद हाग्रा जादोंनो ओमफ्राय इसा माने रावबो गैयिखाय आंखौनो एवनो होननानै बेदर आधा केजि बायनानै हरदोंनो आरो लोगोफोर एवना हरनोसै उपाय गैया माथो खालामनो ना न'निनो मानसि निजिनिनो बिबोनां उपाय गैयाना लोगोफोर न'निनो मानसि आंहानि हौवानि बिनानाव लोगोफोर गामियावनो हाबा जादों जिहेतु नोंथांमोननोथ' आं खोन्थाबाय थाखायो सम सम ओमफ्राय बिथांलाहा माने हाग्रा फुहैदों फोथाराव ओमफ्राय एवग्रा मानसिफोर गैया बिराद दावराव लोगोफोर गथ'फोरा गेलेगासिनो दङ दिनै सानदे ना स्कुल तिस्कुल जेबो गैया आंनावनो जमा जाफैजोबदो आरो बियायं फिसा माखाया ओमफ्राय लोगोसे बियानैबो दं सासे ओमफ्राय ओरैबायसा दावरावना लोगोफोर सिरिथा होनबाबो सिरिथाया ब्लग बानायाव ओरैबायसा खस्थ' मोनदों दिनै लोगोफोर ओमफ्राय जियानो जादोंला एवनोसै एवहोलांबाय थानोसै आङो बेदरखौ लोगोफोर दै फंबाया गोलैगोन आयै आयै हाया गारा बादोहाय बेथो इस जादुआनो बेनो जाबाय फैसा थाइबानो जादु नामा एसर मानसि हाल लायनोसैलाय जि बरिया मोनबाय लोगोफोर नै आंना थास' ओंख्रियाबो बरिया मोदोमलायबाय ओमफ्राय हाइजें बिलाइ एसे गारना हरनोसै नै बबा मोनाखैहाय लोगोफोर थास' आसिनाया आंना नै मोनिया थाथोसै ओमफ्राय मोननाया मोनबाय लोगोफोर ओमफ्राय बेखौ माने बेदर हिसाबै सानना लानांसिगोन आरोना लोगोफोर मोनबाय लोगोफोर नै बारा माने रोसिखौ फोरानथाबा जौजो लोंनायसो नालाय लोगोफोर ओंखायनो माने बांद्राय गरम खालामलायला आङो मोनबाय दे बरिया मोनखाबाय सुबिद गोथाव जागोनना जायाखै मा ओंख्रिमोन मा ओंख्रि थास' आसिनाजों दाउ बयलार ओमफ्राय थास' बिबारजों दाउ बयलार ओमफ्राय मोनसेया आलु दाउ बयलार बा दाउ बयलारानो बयलार ना दे दिनै रबिबार नालाय आयै सासेया टेस्टि होनगासिनो दे आबा दे टेस्टि आबा नोंनिखौ नुथाराखैहाय आङो टेस्टि आबा दे जाबा जा
बेयावनो हायथा आगैनि कमेन्टनि रिप्लाय होनो सानदों आरो हायथा आगैया बार सोंहरगासिनो दं आरो बाजै नों मानो अमा बेदरखौ जाया रिप्लाय हरथार ओरै होननानै बुंदोंमोन आरो ओमफ्राय दिनै आङो हायथा आगैनि अमा बेदर जानाय जायैनि रिप्लायखौ होगोन आरो ना दिनैसिम आङो अमा जायैया 2018निफ्रायनो जायाखै आरो हायथा आगै आङो माने कारनाव जायाखै होनबाथाय आं खोन्थालांनोसै आङो जेब्ला 2018आव सिख्ला बैसो बे समावनो माने बिराद खर' सायोमोन आरो लोगोफोर आंहा बेसेबा खर' सायोमोन आरोना अरदा बिदिनो मुलि जाबाल' हामो ओमफ्राय एखनब्ला सप्तासेयाव खननै ओमफ्राय एखनब्ला सप्तासेयाव खनसे इफोरबायसा सायोमोन आरो ओरैबायसा सायोमोन खर'आ मुथथे बेसेबा सायोमोन आरोना ओमफ्राय मानि कारनाव सायोमोन मानि कारनाव मायोमोन मिथिया आरो ओमफ्राय आङो जि बुस्थुखौ जानानै एसे सारोमब्रोम मोनो बे बुस्थुखौ जाबानो सायोखोमाहाय ओरै होननानै आङो माने अमा बेदर होननायखौनो ज्राब गारथारदो आरो अमा बेदर जानायखौ आरोना लोगोफोर बेनोमोन आंनि अमा बेदर जायैया ओमफ्राय जायैयावनो दिनैबो जाया गाबोनबो जाया बेफोरबायदिनो लासै माने मोनामग्रा मोनबायमोन आरोना मोनामग्रा जाबायमोन गन्थङा मोनामग्रा जाबायमोन खारग्रा जाबायमोन ओमफ्राय अब्लाबो माने एवनो दांनो हायो आरोना दा हाबा जानानै गोदो सिख्लायावथ' आरो एवाबाबो खारग'योमोन माबायाबाबो दाङाबाबो खारग'योमोन ओमफ्राय दाथ' दाङालासिनो खारग'ला हाबा जाबाय नालाय ओमफ्राय दायो आङो अमा बेदर जानायखौनो ज्राब गारथारबाय आरोना बिराद बोसोर जाबाय दिनै आंनि फिसालाफोरानो बेसेबा गेदेर जाबाय आंनि अमा बेदर जायैया लोगोफोर ओमफ्राय खर' सानायनि थाखाय आङो अमा बेदरखौ जानो गारथारदो आरोना लोगोफोर बेनोमा आंनो कमेन्टनि रिप्लाया आरोना हायथा आगै मादा गोसोम नामखौ आं सोलानो साजिदोंमोननो लोगोफोर मैयानि ब्लग भिडिअ बिनानाव सुमि बसुमतारीनि भाइरेल भिडिअनि सायाव आं फंनैसो बुंदोंमोन ना बेयाव माने आङो मादा गोसोम होननानै बुंफ्लांदों आरो लोगोफोर जेन'बा फेसबुक पेजनि गेजेरजोंबो आगोलाव बिनानाव सुमि बसुमतारीया मादा गोसोमसो ओरै होननानै लिरनाय दंखायोमोन आरो गावनि प्रफाइल पिकचारावहाय लोगोफोर ओमफ्राय दासो माने सुमि बसुमतारी लिरबाय आरो बिनानावाबो बुंनो हाया आरो लिराखै होननानै आगोलाव लिरदोंमोन मादा गोसोम ओरै होननासो लिरदोंमोन आरो उनावसो दायो सुमि बसुमतारी इफोरबायसो लिरफिनबाय आरोना इनिफ्राय माने बेयावनो माने सासे आगैना आब' जायखिजाया कमेन्ट बिराद गाज्रि हरदों आरो माने मादा गोसोम नामखौ नोंसो लानो साजिदोंमोन गावखौनो गाव बिराद साइस मोनदों नामा बुथेथेनो ओमफ्राय कालि बन्दी इफोरबायसानो होनदों आरो एक्सुवेलि आङो माने बिनानाव मादा गोसोम बिनानाव सुमि बसुमतारीखौ आङो मा होनो गाज्रि गोसोजों बा गाज्रि नोजोरजों बेफोरबायसा मादा गोसोम होनाखै आरोना मोनसे बियो मुंसो आरोना बिथाङा आगोलाव गावनो बुंना लायोमोन मादा गोसोम ओरै होननानै गावनो बुंनाबो लायोमोन आरो लिरनाबो लाखादोंमोन आरो बयबो मानसिफोरानो मादा गोसोम ओरै होननासो बांसिनानो मिथिनानै मोनोमोन आरो बिनानावखौ ओंखायनो आंबो मैया इउटुबनि गेजेरजों बा ब्लगनि गेजेरजों बुंदोंमोन आरो बेयावनो सासे मानसिया ओरैबायसा माने दुखु मोननानै आंखौ रायहरदों आरोना ओमफ्राय माने आंखौ आरो नोंसो लानो साजिदोंमोन ओरै रखम आंथ' बुंखायो आंनि महरखौ माब्लाबाबो दुगिनानै लाया इनिफ्राय आं बुंखायोना इन्ट्र'आवनो बुथेथे महरखौ लानानै दा मुगै ओरै होनखायोना आं बुंखायो आङो माने एडभान्स रेडि आरोना बुथेथे महरखौ लानानै जाहाथे आंखौ बुथेथेनो साइस गैया फाइस गैया मा ब्लग लाबबाय थायो बुथेथे नायनो सुखुवा बालनो सुखुवा ओरै रखम होननो हागौ आरोना ओंखायनो आङो सिगाङावनो बुंनानै लाखायो आरोना माने उनावहाय माने जावजाया ओंखायनो माने बुंखायो आरोना बुथेथे महरखौ लानानै इदि बुंखायो आं लोगोफोर ओमफ्राय मैयानि मादा गोसोमनि सायाव माने आंखौ बुंहरदों आरो मादा गोसोम नामखौ नोंसो लानो साजिदोंमोन ओरै होननानै अरजाया बुं माने लाजायो आंबो लाबा लाजायो मादा गोसोमालाय माथो ना बुहुत मोजां नामसो ओमफ्राय ओरैबायसा माने गाज्रि कमेन्ट हरदों आरोना बेफोरबायसा माबायो बुङो मायो ओरै होननानै ओमफ्राय जियानो जादोला इफोरखौ आङो जेबो मोना बेखिनियानोमोन आरो आंनि ब्लग भिडिअआ बाय बाय उनाव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय